हारिनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे समाजनि गुबुंले थासारि नंखाय जुलिनि रादाय खानानै दैथुन बसुमतारिया रां आरो बाइक लानानै खारदों। बे जाथाया उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमनाजों नांजाबना थानाय नैनं खुन्दुरबिल गामियाव जादों। अनिमा गयारिखौ दैथुन बसुमतारिया गोसो थोफ्लानानै नखराव दाहानि खौरां लाबोदों। आइनो बुलिबायना आंनो जानो जायो। रावबो गैया आंजोंल'। उदालगुरि जिल्लानि नैनं खुन्दुरबिल गामिनि थाखाय बे रुंसारि धुनिराम गयारि आरो सुसेला गयारिनि फिसाजो अनिमा गयारिनिफ्राय मोजां मोनफ्लानायजों जुलिनि रादाय होनानै हाबानि मुङाव हा फाननाय 1,10,000 रांजों लोगोसे मोसौ फाननाय 35,000 रां आरो बोरमा फाननाय 5,000 रां आरो गंसे बाइक FZ बाइकनि नम्बर AS12L165 बाइकखौ लानानै खारदों दैथुन बसुमतारि मुंनि सासे सेंग्राया। मख'जाथाव दि दैथुन बसुमतारिया सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला सेंग्राया गिबियाव गावखौ मावरिया होननानै खोन्थानानै लादोंमोन आरो नखरनि सुबुंफोरा होखारनानै हरदों होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायदों। आरो दा अनिमा गयारिया फन खालामहरोब्ला गावखौ गोदान आफादाव दं होननानै फोरमायहरो। बे समाव हिन्जावनि नखरनि सुबुंफोरा मा फोरमायदों फै मिथिनानै लानि। गामिया खुन्दुरबिल सेमराबारि उदालगुरि गोलैयो उदालगुरि सिङाव। बेनिफ्राय आब' नोंनि जिबनाव माने नोंनि जा काहानिखौ जोंनो खोन्थाखाबाय बेनिफ्राय नोंनियाव सोर थाफैदोंमोन? दैथुन मुंनि सासे बर' सेंग्रा। बहानि होनदोंमोन मानसिया? बियो जोंखौ क'क्राझारनि होननानै बुंदों। बिजनीनि होनदों आरो फार्स्टआव, ओमफ्राय आरो उनाव दसेनो सोलायदों क'क्राझारनि होनदों। बेनिफ्राय बेनियाव जेबो डकुमेन्ट जेबो कागज गैयामोन नामा? गैया। बिमा गदाया खांनाय बिमाया सावना होजोबदों, ओमफ्राय होखारदों। बोराइ बाथौनि समाय लानानै होखारदों होननानै बुंदों आरो सानफ्रामबो गाबहरबाय थायो। ओमफ्राय आरो फैबाय जेने थेने आंखौ थगायनानै रेल स्टेसनाव थाफैनानै आंखौ थगायनानै लेंहरदों। ओमफ्राय आं थांनो सोलाबा, आंहा प्रग्रामबो दङ, ओमफ्राय न'आवनो हाबाबो दङ, आं थांनो सोलाबा होनदोंमोन आरो। ओमफ्राय आं बुंबाय आरो थांला आङो, नोङो थांफिनदो होननानै बुंदोंमोन आं। ओमफ्राय आं थाङा, आं थैगोनसो बेयावनो ट्रेनाव बारस'नानै थैगोन आं होननानै बुंहरबाय आंखौ। बिदि होनलायनायखाय आङो दायफोर जागोन साननानै आं थांनानै लायनानै दोनफैबाय आरो। ओमफ्राय सानथामसो थानानै जिरायनानै नों थांफिननो गोसोबा थांफिननो हागोन होननानै बुंदोंमोन आं। गावखौ मावरिया रावबो गैया होननानै बुंना लायो। मावरिया होनखादों। गाननाय जोमनाय गिजि गब्लं गाननानै फैजोबदों इयो, आंसो गोदान बायनानै होजोबदों। खैदिनसो थादों नोंजों? बियो जोंनाव 6 मास जादोंदां, 6 मास थादों। दैथुन बसुमतारि। मानि थाखाय फैदोंमोन बियो आंखौ हाबा लागोन होननानै फैदों। गाव दायो मा मावो होनना बुंदों बियो दायो NDB आव दङनो। गोदान पार्टियाव दं होनो। ओमफ्राय सिगाङावलाय निउसाव मावो होनबाय थायोमोन आरो। ओमफ्राय निउसावबो मावो होनना बुंदों। निउसाव मावो होननानै बुंबाय थादों आरो। ओमफ्राय आं होनदों निउसाव मावलायनायानो बिदि गोदाव सोराव जायो नामा होनदोंमोन आङो। ओमफ्राय आंनि बिमाया आंनि डकुमेन्टसफोरखौ सावना होजोब्बाय। ओमफ्राय एकाउन्टआ आंना बिमानिखौसो होदोंमोन, बिमानावसो हाबजोबो, आं मोनजाया। रमेन सारासो आंनो 500 होयो, बेजोंसो आं सोलियो। बरमानि निउस रमेन सारा? बेनि नामखौबो लाबोदो? बिनि नाम्बारखौ आंनो होखादों, गासिबो सिख्लाफोरनो होयोनो बियो। बिसोरजों अफिसाव मावफायोनो। ओमफ्राय बिनि थाखा फैसाफ्रा दायो बेनावनो जमा दंजोबो, बेनाव थांनानै बिहैनांगौनो बिदि होनदों। आं ओंखायनो फन हरदोंमोन आङो रमेन सारनाव। रमेन सारा आंनि फनखौ बिजि खालामनानै दोनदों, हमाखै, रायलायाखै आंजों। आं बिराद दुखु मोनदों आरो रमेन सारखौ। बिजों आं फनबो रायलायनो मोनदों सिगाङाव, जोंहानाव फैयैयाव बियो बिसिनाव थायोमोननो। गोजौ गिदिरथारमोन ना? दायो सानबेसे थाफैखो ओमफ्राय नोंसोरनाव? बियो 6 मास थादों। 6 मास थानायनि उनाव बेनिफ्राय नोंनिफ्राय मा लांखो? बियो आंनिफ्राय 1,10,000 फैसा मोन्दोंमोन हा फाननायनि। जोङो हाबानि खरस आरो जोङो न'खर सोलिनांगौ होननानै हा बिगासे जों खस्थ' खालामनानै बायनानै दोननाय दंमोन। बेखौ फानबाय आरो जोङो, हाबाबो जानांगौ, ओमफ्राय संसार सोलिनांगौ होननानै फानबाय आरो जोङो, जबरदस्ति फानबाय आरो। फाननानै दाना फैसाखौ गावसो लाबाय थायो आरो। आंखौ दांनोनो होआ। ओमफ्राय बेखौबो लाना दिनै एसे गाबोन एसे फोजोबबाय आरो फैसाखौ। साननैसोआवनो फोजोबबाय बियो। फैसाखौ फोजोबजोब्बाय। ओमफ्राय
फोजोबजोबनानै आरो बेबो जोब्बाय ओमफ्राय आरो मोसौ हालिसे दंमोन बेखौबो आंखौ बुलायलायनानै 15,000 फैसा नांगौ होननानै जबरदस्ति फानहोबाय आरो फंबाया गाबगुलायबाय ओमफ्राय मोसौ फाननांनायनि ओमफ्राय बेखौ फानखांबाय आरो बोरमा दंमोन बेखौबो फानहोबावबाय 5,000 मोनदोंमोन आरो बोरमाया मोसौ बेखौबो लांबाय ओमफ्राय आरो बाइक गंसे लाना थांदों आरो बाइकआ एक्स मामोन आं बाइकखौ बुंनो रोङा बाइकखौ सोर बायदोंमोन नों बायदोंमोन नामा जों फंबायजों आंजोंनो ज' बायदोंमोन सानैजों फंबाया बाइक सालायनो लुगैदों होनबाय थानायखाय मोसौ हालिसे फाननानै बायनानै होदोंमोन आरो आं फन खालामबा हमोना हमा फनखौ बिजि खालामनानै दोनो ओमफ्राय गाव गोसो जाबा मालाबा हमोमोन ओमफ्राय सम गैया आं हाग्रायाव दङ सारा जोंना रायज्लायनो होआ होनबाय बिनि नाम्बारा दायो बियो नाम्बारा मोनसे दङ ओमफ्राय अनेकथा किसिमनि नाम्बार लायो बियो मोनसेखौल' आंनो हरो ओमफ्राय मोनसेखौ बिनि गोसोथोनाय सासे सिख्लानिफ्राय मोन्दों आरो आं बे गोसोथोनाया बहानि बेनो बिनि गोसोथोनाया दायो रियेल गोसोथोथारनाया लिसिं फाख्रिबारियाव गाग्रा दा नों लास्टआव मा बुंगोन बेखौथ' केस होबा बे थैथारगोन हा बेखौ केस होयोब्ला पुलिसा हमनानै बेखौ आंनो नांगौ गारिखौ जों फैसाखौ जों नांगौ आं होआखैमोन अननानै होआखैमोन आं नों पुलिसबो केस जुदि होआखै माबायोब्ला नोंनि जिखिनि फैसाखौ लांदों बेखौ होफैबा नोंथाङा आयेननि राहा लागोन लाया बेखौ मोनफैथारोबा आं जेबो खालामनो गोसो गैयामोन आरो आं मालायनि जिबनखौबो आं नस्थ' खालामनो गोसो गैयामोन आरो नाथाय नों केस होयोबा बेनि जिबना सेसखा आं दा होफैयाब्ला आयेननि राहा लागोन लागोन आं नांगौ आंनो जिखुनु नांथारगौ आं बिराद सोलिनो उसुबिदा जादों आं बिनि थाखायनो आं बिराद खस्थ'बो मोनबाय फैसा खामायनायाव नेना हाजिरा 150ल' मोनो 150जोंनो आंनो माने आइनो मुलि बायनो आंनो जानो जायो सोर सोर दङ नोंसोर रावबो गैया आंजोंल' बिफं सासेयाबो रियेल बिफं नङा आंनि फंबाय दङ फंबाया मावरिया माने फंबाय सासे थानायाबो मावरिया आरोना मावरिया होमबा जे न'खरनि जि नायनायानो सोब नोंनि सायाव गोलैयो दा बेबो हाग्रानाव दङ थानोनो हायि बायदि जागासिनो दङ फंबाया हा फाननो नागिरबाय हाखौ फाननो गामिनि मानसिफ्रा गाथेयो ओमफ्राय आरो बन्दक होनानै मानसिखौनो बेयाव फैदो हाखौ फाननो हाला होनदोंमोन आं ओंखारबोनो हाया गासिबो टिभि इन्जिनियारफोरखौ सिन्थाय लांखोमाबाय बहा थायो दा फंबाय क'क्राझाराव थायो क'क्राझाराव दिनैनि दिनाव जे रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुगैयो जे बै सेंग्रानि सायाव आरो नोंसोरनि जे न'खरखौ जे हा फाननो होआ बेनि सायाव मा खावलायनो लुगैयो आं हाखौ फाननो हानांगौ आं फंबायखौ हारसिं गारबोआ मावरियासो बेबो रावबो गैया उन्दैनिफ्रायनो मावरिया उन्दैयावनो आबसु आन्दलनाव बिनि बिमा बिफाया थैजोबदों ओमफ्राय दा जों लोगोसे लाबोनानै दोनफैनो बेहाय फंबाया बहानिमोन आगोलाव बेयावनो जोंनियावनो ओइयावमोन बिसान न'आ बिसिनि फंबाय जे बिमा बिफाया मा खालामो थैजोब्बाय मा जानानै आबसु आन्दलनाव बिनि बिमाया बिनि आगैनि जोनोमाव थैदों ओमफ्राय बिफाया माबा हथात मा जानाय खिलाय गोबालाय जानानै थैदों आनै थैखांनानै ओंखायनो आं बेखौबो हारसिं दोनबोनो हाया लाबोगोन आरो ओमफ्राय आं लेंहरगासिनो दं नांगौबा जों बेहायनो खस्थ' खालामनानै जागोन होननानै लाबोनो नागिरदों ओमफ्राय दा फंबाया आंखौ रायबाय थायो आरो गारिनि थाखाय रायहरबाय थायो गारिखौ नांथारगौ बिहरबा बियो हाजिदाव हरो पुलिस केस होननानै आंखौ हाजिदाव हरोसो आरो बिहरबा दा नों बै जायनिखि जाहोनाव नोंजों थाफैनाय सेंग्रा बे थाफैनाय सेंग्राखौ नोङो फैफिननो होगोन ना नोंनि लांनाय जिखुनु फैसा बा गारि बेखौ नों मोनफिननो लुगैगोन फैफिनबाबो मोजां सोलिनाय नंला बियो सारमोन बिदि गोसोथोनाय गोनां मानसिया मोजां जाया गारि आरो फैसाखौ लुगैयो दा गारिखौ जों फैसाखौ जों नांगौ आरो आंनिफ्राय मोसौ फाननायनिबो थांदेरदोंना बेनाव मोसौखौ 32,000आव फानदोंमोन बेफोर फैसाया सेस आरो बोरमाबो फानदों आरो आंनिफ्राय जिखिनि हाजिरा मावनाय बेफोर गासिबो धंस' हाजिरा मावनानै जाहोदोंमोन आं बेखौ आरो आंनि मान सनमान गासिबो नस्थ' जाजोब्बाय बेयो सानबैसे जाखो नोंसिनिफ्राय खारनाया बियो जुलाइ आगस्ट' थांदोंमोनदां जुलाइ ना आगस्ट'मोनथाय बिदि थांदों आरो बे जाथायनि सायाव जे रायजो राजाफोरनो खौरां होनो हायाखै जे न'खरनिफ्राय आं रायजोफोरखौबो आङो थगायनाय बादि जादों बेखौ अननानैनो आं फैफिनगौबा साजा होनो गोसो गैयिजों आं बेखौ रावनोबो जनायाखैमोन रावनोबो खिथायाखैमोन आं बिराद अनदोंमोन मावरिया होननायखाय नाथाय आंनि अननायखौ सिनायाखै बियो खालि जुमाय लोङो आंखौ बुयोमोन बियो न' सिङाव सोनानै बुयोमोन बियो सम आंखौ खनसेबो गावहानो जुमाय लोंहैबाय ओमफ्राय गोदान अबाव थांदों होननानै नागिरहैबाय आंखौ
फाननो थांदों होननानै दख'ना सख'ना खुलाबजोबनानै बुदों बियो आंखौ बिदि गाज्रि आखल बियो ओंखायनो आं बियो फैफिनबाबो मोजां जाखाला आरो आं बेस्टेजाव मावोमोन नालाय आंखौ दाखालि बेस्टेजनि मेदाम होननानै हाजिराव हरदों गोसथोनायजों बेजों फन हरनानै हिन्जावा फन खालामनानै होबाय कनफारेन्सआव खालामबाय ओमफ्राय हाजिराव होदों आंखौ ओंखायनो आं बिनिफ्राय बियो फैबाबो मोजां जाखाला आंनिफ्राय जि लांदों बेखौल' आंनो नांगौ आरो दायो जाथायनि सायाव मा बुङो जे बे फैबाबो मोजां मावनानै जाखाला बाबा नांला जोंनो जोंनि जिखिनि जि नांगौ बेखौ मोनबानो जाबाय आरो आंनि फिसाजोआ मोजां बासायनानै थाबानो जाबाय थैसिगौमोन आंनि फिसाजोआ जेने थेने बै बिमादै सासेखौ लेंहरनानै बेखौ नेहोबाय आं मुलि बायदिसिना नागिरबाय दाहार दुहार बाखि बुखि दायो बेसेबांबा दाहार जानानै दङ बेफोरबो बेनिखायनो फैबाबो जों नाजावनो हाला दायो जों बिमा फिसाल'सो दङ न'खरखौ सोर सोलिबाय थायो दायो जों सानैजोंनो बिमा फिसा आंबो बेमारि जेबो मावनोनो हाया रायजो राजा मा खावलायनो लुगैयो बे सेंग्रानि सायाव नांस्राला जोंनो सेंग्राया जायखिजाया फैनानै जे नोंथांनि जि न'खरनिफ्राय जि लांनाय बेखौ जे नांफिनगोन आरो नांफिनगौ बेफोरखौ गासिखौबो जों सोलिनानै थानांगोन ना बाबा आरो बे आंनि फिसाजोआ सोलिनांगोन ना 2 नम्बर कुन्दलनिफ्राय बुंदों जेनेबा बे अनिमानि लानानै बुंदों सोंदों आरो ने सारमोना जेनेबा बिसोरथ' बिनिफ्राय थांनाया गोबावसैमोन बिसोरो हा गोदानाव थांदोंमोन बिनिफ्राय ओमफ्राय बिमाया थालांदों आरो ओमफ्राय बिदा ओमफ्राय दा बिसोर थालांनानै बिराद गोबाव जाहैबाय जेनेबा होजों बिसोरो मा खालामलायदों मा खालामाखै जों रायजोआथ' जेबो मिथिया गोजाननि खोथाखौ जेनेबा बिसोरो गोसो थोलायदोंना लालायदों बेफोरखौ जों जेबो मिथिया जेनेबा बिसोरो बे अनिमाया बे सेंग्राखौ लानानै फैबाय लानानै फैनायाव जोंनियाव रायजोआव जेनेबा जों हाबा मोनाखै होननानै बिसोर जोंनि रायजोआव हाबा लानो होननानै परामर्स लाफैबाय आरो बिसोरो बेनिफ्राय जोंनि रायजोआथ' बिथिं जोंनि मण्डलि नालाय जोङो ख्रिस्टान जेनेबा बिसोरनो हाबा होनो हायो ना हाया बेफोरखौ बिसोरो फादारनाव सोंहैबाय सोंनानै जेनेबा बिसोर डकुमेन्टस बिबाय आरो फादारा ओमफ्राय बे डकुमेन्टसखौ होनो हायाखै ओमफ्राय रायजोनि सिगाङावबो बुंदों आरो बे रायजोआ सोंनाय जादों बेखौ डकुमेन्टस गैया होननानै थगायदों आरो बेनिफ्राय रायजोफ्राबो सोंनाय जाखादों बेखौ आंखौ जि खांनाय मानसि बेनो आंनि डकुमेन्टस सेस सावजोबदों ओमफ्राय आंखौ सैया खालामनानै सैमा बायदि खालामनानै बिसोर आंखौ हुरदों होनना बुंदों आरो बेबादि आरो थाबाय आरो थगायफैदों आरो गामिखौ बेखौबो थगायनानै खारफिनबाय आरो बे खारफिनबाय आरो दायो जों खोन्थाना लादोंलाय बे आरो मा जायगानि ओरैनो बेखौथ' डिस्ट्रिक्टखौ क'क्राझार होनना बुंदों आरो डिस्ट्रिक्ट क'क्राझार ओमफ्राय गामिखौ खिथायाखै मुंखौथ' आं मिथियालै हा दैथन जेनेबा जों मोजां परामर्स लायाखैना हा नुनाया गोजौ एसे गिदिरानो जोंनिसायबो गिदिरसिन नामा गोजौ नोंजोंनो समान जागोन स्ट्रं एकदम मानसिया ओरैनो बहाबाफोर खामानि मावो नामा जे मावो ना मावा बेखौथ' जों जेबो मिथिला बेबादि आरो नोंथांमोना गामिनि मानसि हिसाबै रायजोनि मानसि हिसाबै रायलायदोंना रायलायाखै रायलायनाय माने ओरैनो एसे एनै रायलायनाय जादों आरो जेनेबा बे बुंनायाव जों सोंनाय जादों आरो नोंहा बेफोरबादि बबेनि मा मावो बेफोरखौ सोंनाय जादों आरो जेनेबा गावखौ मा होननानै सिनायथि बे सिनायथिया माने क'क्राझारनि आं गुवाहाटियाव खामानि मावो होनना बुंदों आरो बे ओमफ्राय सालायनानै बुंबाय थायो आरो ओमफ्राय खामानि मावनायाव जोङो लोगो मोनलायदों बेयावनो जों मोजां मोनलायदों होनना बुंदों आरो ओमफ्राय बिदिनो जालांबाय थाबाय आरो काहानिफ्रा जेनेबा जोंथ' मोजांबो मिथिया बिसोरनि काहानिफोरखौ गोजानाव थानाय हिसाबै बेनोसै आरो जों बुंनांगौआ सानबेसे थाफैदो बे एसे गोबावैनो थादों मास मोननैसो थादों आरो बे गामियाव बेबादि आरो बाइक सालायबाय थादों बिथिं थाङो अबाव थाङो अबाव फैयो जोंथ' मिथिया जोंबो आरो डिउटि होबाय थानाया बेखौ खामानि मावग्रा जाग्रा मानसि जोङो बेबादि आरो